खुलुमबाय। दिनै 27 दिसेम्बर 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि, फालांगियाव मुलाम्फा गोनां सान। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8, गाबा गोथां। वृष राशि, रांखान्थियारि मुलाम्फानि थाखाय गाहाम सान। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1, गाबा गोजा। मिथुन राशि, सासे लोगोनि थाखाय साख्रियाव खहा जानो हागौ। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6, गाबा अख्रां गाब। कर्कट राशि, दिनै फालांगियाव रावनिबो सायाव फोथायनायनिफ्राय गोजानाव था। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3, गाबा गोजा। सिंह राशि, रांखान्थियाव गोदान खाबुफोर मोननो हागौ। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7, गाबा गलापि। कन्या राशि, बादायगिरिफोरा फालांगियाव नोजोर लाखिगोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2, गाबा गोमो। तुला राशि, फरायनायाव खस्थ' खालामोब्ला फिथाइ मोनगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5, गाबा गोमो। वृश्चिक राशि, थि सम्पथिनिफ्राय अरायबो मुलाम्फा जागोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9, गाबा गोथां। धनु राशि, रावजोंबो लेनदेननिफ्राय गोजानाव था। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6, गाबा खमला गाब। मकर राशि, फालांगियाव सुथुरफोरनि नोजोर थागोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9, गाबा मुगा गाब। कुम्भ राशि, गावनि आदारखौ जोथोन ला मानोना नोंथांनि सावस्रिया गाज्रि जानो हागौ। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4, गाबा अख्रां गाब। मीन राशि, हरखाब रां मोननाया बे सुबुंखौ गोख्रों खालामगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3, गाबा गोथां गाब। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।